हाय लोगोफोर गिबि गिबियावनो नों बयखौबो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय बावनाय थाबाय स' दिनै आङो नोंथांमोननि सेराव नुजानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय आंहा दिनै फैदों फ्लिपकार्टनिफ्राय मोनसे पार्सेल स' आङो माने दायो आङो माने गोबां इन्टारभिउ लाहैदों इन्टारभिउ दा आङो आपल'ड होगासिनो दं बिदिनो इन्टारभिउनि थाखाय आङो मोनसे माइकनि गोनांथि जादों आरो स' बिदिनो आङो फ्लिपकार्टआवहाय मोनसे बया कम्पानिनि मोनसे माइक डुवेल माइक बेखौ आङो अर्डार खालामदों बेयो डुवेल इन्टारभिउनि थाखाय गोनांथि बेखौ जेब्ला जोङो इन्टारभिउ खालामो अब्ला जोंनो मोननै नांगौ जायो स' बिदियैनो बयानि आङो बे पार्सेलखौ आङो पार्चेस खालामदों स' आङो बेखौ दिनै नोंथांमोननि सेराव आनबक्सिं खालामना दिन्थिनो नागिरदों स' माने जों मोनथिनायाव जोबोद मोजाङै मोनसे बियो प्रडाक्ट जोबोद मोजां मोनसे प्रडाक्ट होननानै जों मोनथिदों स' बिदिनो आंबो पार्सेल खालामबाय स' जों दायो आनबक्सिं खालामगोन बेनो जादों आङो फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामदोंमोन बेखौ स' आङो बेखौ दायो आनबक्सिं खालामनो नागिरदों स' बिदिब्ला जागायनोसै माने आङो बेखौ खुलिखांदों आं खुलिनानै नायदों माने जेब्ला आङो बेखौ रिसिभ खालामदोंमोन अब्ला आं बेखौ खुलिनानै नायदोंमोन स' बिदिनो आङो खुलिनो नागिरदों स' बेनो जादों बया कम्पानिनि माइक बेयो जादों वारेन्टि कार्ड बेखौ नांगौ जायो जुदि वारेन्टि दं अब्ला स' बेयो थाथ'दों आरो बिदिनो बेनो जादों बेयाव दङ बयानि ब्रेन्ड आरो बेयो जादों बेनि बेफोरखौ मिथिला डुवेल बेयो जादों डुवेल जेरै नोंथांमोना नुदों बिदिनो स' दायो जों खुलिगोन माने जोबोद मोजां मोनसे प्रडाक्ट होनांगोन जोङो बेखौ बेयो जादों डेट अफ माने जोनोम कुन्डलि बेयो जादों जोनोम कुन्डलि बेखौ जोंनो गोनांथि गैया बेयो जादों जोनोम कुन्डलि बेखौ साइडआव दोन आरो बेयो जादों बेयाव जोङो मा मोनो बेखौ नायनोसै स' बेखौबो साइडआव दोनबाय जोङो जाय बुस्थुआ गोनांथि बेखौ जोङो सिगाङावनो खुलिनानै नायग्रोगोन बेयाव बेखिनिखौ मोनो बेयो जाबाय क्लिप बेयाव जादों डुवेल नालाय बेनिखाय डुवेल क्लिप नै बेयो माइकआव लगायो बेखौ आरो बेजों लोगोसे दङ नै बेफोरनो आरो बेजों लोगोसे जोङो मोनो मोनसे बेटारिखौ माजों खुलिगोन नै बेटारिखौ नांगौ जायो जोङो एक्सुवेलि बेखौ जोङो जेब्ला मबाइलजों इउज खालामो अब्ला जोंनो बेखौ गोनांथि गैया बेटारिनि गोनांथि जाया जेब्ला जोङो बेखौ मबाइलजों इउज खालामो जुदि केमेराजों इउज खालामो DSLR जों इउज खालामो अब्ला बेखौ गोनांथि जायो स' बेखौबो जोङो साइडआव दोनथ'बाय आरो बेनि उनावहाय जोबोद मोजां मोनसे केरि होदों बेयावहाय जोङो केरि खालामनो थाखाय जोबोद मोजां मोनसे बेग स' बेखौबो दोनबाय नै बेनो जादों फाइनेल प्रडाक्टआ बेनो बयानि डुवेल माइक स' नै बेखौ बेवहाय लागायनांगोन जोङो एक्सुवेलि बेयो इन्टारभिउ जोङो जेब्ला ब्लगिं खालामो ब्लगिंफोरनि थाखाय मोजां नङा बेयो जोंनो जेब्ला जोङो इन्टारभिउ लायो अब्लासो नांगौ जायो बेखौ डुवेल जोङो जुदि ब्लगिं बा माबाफोर खालामो अब्ला जोंनो सिंगेलानो मोजां सिंगेलखौसो जोंनो गोनांथि जायो डुवेलखौ जोंनो गोनांथि जाया बिदियैनो आङो बेखौ नोंथांमोननो इउज खालामनाबो दिन्थिगोन बोरैहाय फैगोन बिनि आवाजआ बिनि केपासिटिया बोरैहाय जों बेखौ नायगोन स' बेयो जादों क्लिपखौबो आङो लागायखानानै दिन्थिगोन नोंथांमोननो नै बे क्लिपखौ नै बेजों एटाच खालामबाय बेखौ आरो मोनसे मोननै नालाय मोननै क्लिपखौबो जों एटाच खालामनांगोन जाबाय स' बिदिनो बेखौ जोङो दायो
बेखौ इउज खालामना नायगोन जे बोरैहाय बेनि आवाजा दायो जाय नोंथांमोना जायनि साउन्ड खोनागासिनो दङ बेबो जादों बयानिनो मोनसे माइक बयानि माइकजोंनो आङो दायो नोंथांमोननो जि साउन्ड खोनागासिनो दङ रेकर्डिं सोलिगासिनो दङ बेबो बयानिनो थेवब्लाबो नैबे जिहेतु डुएल बेयो एसे आलादाबो जानो हागौ स' बेखौ आं दिन्थिगोन स' बेनि सिगाङावनो नै बेवहाय दङ बे जादों केमेरा अफ स्मार्टफन बा जोङो जुदि बेखौ DSLR बा माजोंबा इउज खालामो अब्ला जोङो बेखौ बेवहाय केमेरायाव दोननांगोन आरो जुदि जोङो मबाइल स्मार्टफनजों इउज खालामो अब्ला जोङो बेखौ स्मार्टफनाव लाबोनांगोन स' बे केमेरानियाव बेयाव गोजा ओंखारबाय बेयो जुदि जों बेखौ सायाव लाङो बेयाव गोथां ओंखारगोन स' आरो बेजों लोगोसे आरो मोनसे खोथाया जाहैबाय जोङो जे आङो दान्दिसे सिगाङाव नोंथांमोननो बेटारिखौ दिन्थिदोंमोन बे बेटारिखौ जुदिहाय नोङो केमेराजों इउज खालामो अब्ला नोङो बेखौ बेवहाय इउज खालामनांगोन नैयावहाय दङ बेयाव बेटारि सोग्रा दङ बे बेटारिखौ बेवहाय एटाच खालामनांगोन आरो बेनि उनाव बेखौ लक खालामनांगौ स्क्रु टाइपनि बियो स' जाबाय बेयो जाबाय फिटिं जाजोब्बाय बेयो दायो बेखौ मबाइलजों इउज खालामनानै स' जुदिहाय आङो मोनसे खोथाखौ बुंगोन नोंथांमोना जे नोंथांमोना जुदि बे माइकखौ बया माइकखौ पारचेस खालामनायनि उनाव नोंथांमोना बे मबाइलाव थानाय जि एप केमेरा एप बेजों केमेरा एपजों बेयो सापर्ट जाया एक्सुवेलि बेयो सापर्ट जाया नोंथांमोना जुदि बेखौ इउज खालामनो नागिरो नोंथांमोना बेनि थाखाय एक्सट्रा मोनसे एप डाउनलड खालामनांगौ नोंथांमोना बेखौ अपेन केमेरायाव नोंथांमोना बेखौ इउज खालामनो हागोन अपेन केमेरायाव बेवहाय एक्सटार्नेल माइकनि अपसन दङ खिन्थु जोंनि जि मबाइलनि जि एप बेवहाय एक्सटार्नेल माइकनि अपसन गैया स' बेनिखायनो जोङो बेखौ इउज खालामनो थाखाय अपेन केमेरा होननाय नोंथांमोना एप मोनगोन बेवहाय डाउनलड खालामनायनि उनाव भिडिअनि सेटिंआव थांनानै एक्सटार्नेल माइकनि अपसनखौ नोंथांमोना अन खालामना होनांगोन स' अब्लासो बेयो सापर्ट खालामगोन स' दायो जोङो बेखौ इउज खालामना नायनि बेनि साउन्डआ बोरैहाय साउन्ड क्वालिटिया बोरैहाय बेखौ नायगोन जोङो दायो नोंथांमोना जाय साउन्ड क्वालिटिखौ खोनानो मोन्दों बेयो जादों बयानि जिहेतु नैबे डुएल माइक बेनि साउन्ड रेकर्डिं जों नोंथांमोना खोनागासिनो दङ आरो नोंथांमोना बोरैहाय बेनि साउन्ड क्वालिटिखौ बोरैहाय नांदों नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायगोन आरो नोंथांमोना बेखौ पारचेस खालामनो गोसोब्ला नोंथांमोना बेखौ फ्लिपकार्टआवबो मोनगोन एमाजनावबो मोनगोन एक्सुवेलि आङो बुंनो थाङोब्ला एमाजनाव एसे प्राइसआ हाई जागोन बायदि मोनो आङो जुदि फ्लिपकार्टआव बायो एसे खमाव मोनगोन स' बेखायनो नोंथांमोना पारचेस खालामब्ला बयानि माइकखौ पारचेस खालाम जुदि नोंथांमोना ब्लगिंनि थाखाय पारचेस खालामनो सानो अब्ला नोंथांमोना बे सेंगेलखौ इउज खालामो जायखौ आङो दान्दिसे सिगाङाव नोंथांमोननो दिन्थिदोंमोन स' आरो नोंथांमोना जुदि सोरबाफोर इन्टारभिउफोर लायोब्ला बा टक्सफोर लायोब्ला नोंथाङा बे डुएलखौ बायनो हागोन आरो बेजों लोगोसे ट्रिपलबो मोनो नोंथांमोना जुदि लानो नागिरो स' आंनो इन्टारभिउनि थाखाय नांगौ स' बेखायनो आङो डुएलखौ लादों आरो आङो जोबोद मोजां नाङो बयाखौ स' बिदिनो आङो दिनै पारचेस खालामबाय आरो नोंथांमोननो दिन्थिबाय स' नोंथांमोना बोरैहाय नांखो बे बयानि माइकखौ बोरैहाय नांदों आरो नोंथांमोना जुदि बेखौ इउज खालामनायनि सोमोन्दै आरो सोंनो गोसोब्ला नोंथांमोना आंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना सोंहर आङो नोंथांमोननो मोजाङै फोरमायना हरगोन स' आङो दिनैनि दिनैनि ब्लगनि गेजेरजों जि बेखौ आनबक्सिं खालामनाय बेखौ आङो एसेयावनो फोजोबनो सानबाय स' इयुननि ब्लगफोराव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन आरो इयुननि इन्टारभिउफोराव बे माइकजों आङो रेकर्डिं खालामगोन स' बेखायनो इयुननि भिडिअसफोराव लोगो मोनसिगोन स' बाय लोगोफोर नोंथांमोना आङो खोनासंहोबाय जे बया माइकनि साउन्ड क्वालिटि स' बाय